गोथार शास्त्रआव बुंनाय दङ जोंखौ थुलुंगादों संसारनि जाथि मानिफोर फोरबोखौ बाख्नाय रायजो मानिनि मानसिफोरखौ साबायसोन होननानै जेब्ला जों बिफा लानानै एपिसडफोरखौ नायो जोंखौहाय बय थुलुंगानायखौ जों नुनो मोनो फोरबोआ जोंखौ रोजाबनायजों आरो गुबुन गुबुन हाबाफारिफोरजों गावखौ बाख्नाय जानायखौ जों हास्थायो आरो जोंखौ दिनै फोरबोआ गावखौ साबायसोनो गावखौहाय बाख्नायनो एबा गावखौ समायहोनो बेयो जोंखौ सृष्टि खालामदों बेनिखायनो फै जों बिनि सिगाङाव जोङो गोसो होसारनानै गोसो इसिंजों रोजाबनायफोरजों आरजफोरजों जों फोरबोखौ जों बाख्नायनो